खनसे फरायना लाबावनि बेवहाय बिदिनो बेफोरनि 110निफ्राय 300सिमावहाय जों मानसिया समावहाय जेबो दुखु दाहा थायाब्ला फोरबोखौ साबायखर बावो जों बेखौ हामबाय होनो बावो समाव मोदोमनि रंजानाय मोदोमनि लुबैनाय मोदोमनि माखासे अभाब गैयि समावहाय समावहाय बेखौ साबायखरनो जों बावो नाथायब्ला बेवहाय बिदिनो मोनसे बाथ्रा बुंदों आंनि मन फोरबोखौ साबायखरदो आरो आंनि गोसोनि मानिफ्रा बिनि गोथार नामखौ बाख्नायदो इसोरा गोथार बियो जेब्लायबो सान खामानिया सान हाबजासे बाख्नायथाव सासे इसोर बियो मोनसे सासे बाख्नायजाग्रा इसोर बेनिखायनो जोंनि गोसोफ्रा जोंनि मनफ्रा दुखुआव थाया मानो निदानाव थाया मानो रंजानायाव थाया मानो निदानाव थाया मानो जोंनि मन जोंनि गोसोफ्रा मा होनना बुङो जेब्लायबो बेखौ साबायखरनांगौ आंनि मन फोरबोखौ साबायखरदो आरो बिनि राहा होलांनायखौ बावलांनांदिया इसोरा मानो गावखौ साबायखरनो थिनदों होनना बुङोब्ला मानो जों साबायखरनांगौ होनना बुङोब्ला बियो संसाराव थासान्दि समाव जोंनो गोबां नांगौ रोखोमनि राहा होलांनाय सासे इसोर बियो जोंनि राहानिगिरि इसोर बियो बेनिखायनो सोरबा सासे सहाय होनो रोङि मानसिखौ सोरबा सासे राहा होनो रोङि मानसिखौ जोङो बावगारोब्ला बेवहाय गोरोन्थि जानाय नङा खिन्थु बे जोंनो राहा होग्रा लामा दिन्थिग्रा जे सृष्टि इसोर ना बेखौ बावोब्ला बेखौ जुदि जों साबायखरनो रोंला जोंनि गोसोआ बेखौ जुदि जों मान बावनो रोङाब्ला निश्चय बे जोंनि थाखाय गिदिर गोरोन्थि ना जों बेखौ हमनो हायो गिदिर गोरोन्थि बियो जोंनो गोबां रोखोमनि राहा बे राहाखौ मावनो बावलांनो नाङा नाथाय जों समावहाय मोदोमखौ लानानै मानसिया जों बिनि राहा होनायखौबो बावो बिनि अननायखौबो बावो आरो जों बेखौ साबायखरनो बावो जोंनि गोसोफ्रा बिनिफ्राय गोजानाव थायो जोंनि गोसोफ्रा बिनिफ्राय गोजानाव थायो बेनिखायनो मानोना मानोना बिनो नोंनि गासै इनाय मावनायफोरखौ बियो नोंनि गासै रगफोरखौ सिखाग्रा खेमा होग्रा मानो जों बेखौ साबायखर होनांगौ मानो जों बेखौ जोंनि गोसोजों हामबाय थानांगौ जोंनि रगखौ सिखाग्रा होननानै खेमा होग्रा बे खेमा होग्रा इसोरखाय जोंनि रगखौ सिखाग्रा इसोरखाय जोंनि गोसोनि मनफ्रा एकदम हानाय माने जोंनि गोसोजों गोसो इसिंनिफ्राय बेखौ मानो हामबाय होनांगौ मानो हामबाय होनांगौ बे जोंनो गासै रोखोमनि थांना थानायनि बेबस्थाय ना जों राहा होनायखाय जों पाप मावफ्लांब्लाबो जोंखौ खेमा होग्राखाय जों रग जाब्लाबो जोंनि रगखौ सिखारग्राखाय जों बेखौहाय जोंनि एकदम गोसो गोरबोजों बुथुमनानै हामबाय होनांगौ दा अब्ला बेवहाय स्राय जों मोननो हादों बियो जि राहा होलांबाय जों बिनि राहायाव जुदि थाबायोब्ला आगान सुरोब्ला ना निश्चय बियो जोंनि पापखौ खेमा होगोन निश्चय बियो जोंनि रग बेमारखौ सारगोन जों ध्यान खालामनांगोन आरो जोङो आवगायलांनांगोन जेब्ला जोङो ध्यान खालामगोन बिनि बाथ्रा बादि जुदि जोङो फोथायनायजों ना जिदि एकदमबारे राहागिरिथार बेखौ जुदि जों गोसो सिंनिफ्राय फोथायनानै थायोब्ला निश्चय बियो जोंनो सिखाजानाय राहाखौ दिन्थिगोन सिखाजानाय राहाखौ होगोन अभाबखौबो सुफुंगोन राहा गेथे जानायाव बियो जोंनो लामा दिन्थिगोन खारन बियो जोंनो लामा दिन्थिखादों ना जोंनो लामा एकदम खुला खुलि बाइबेलनि गेजेरजों इसोरा जोंनो होदों दा बेनिखायनो मानसिया जों खुगाजों बुंनो हागौ उमुकआव लां थासुखआव लां ओरै खालाम जों सिखानो हाना बे गासै बेबस्थाफ्रा गासै लामाफ्रा गासै राहाफ्रा इसोरनि आखायाव दं मानसिया सानब्लाबो समाव मानसिनि साननाया हलाय जायो माने आस' खन्दा जायो मानसिया खिन्थु इसोरा थिग जे लामाखौ दिन्थिगोन बे थिग जागोन जेब्ला इसोरनि थिग लामाजों थाबाय नङा जोंनि साननायफ्रा मालाबो थिग जानाय नङा जों साननो हागौ आंनि साननाया थिग जागोन आंनि मावनो लानाया थिग जागोन आंनि थाबायनाया थिग जागोन नाथाय इसोरा थिग लामाजों दिन्थियो बे थिग लामाजों जों थाबायनो थोनो हायोब्ला जों जेसेबांखि सानना सुजुनानै थाबायबानो बे हलाय जागोन बेनिखायनो इसोरा बे न'खरनि सायाव फंबायनि सायाव बोर लाबोथों बिथांनिसिम खावलायनाय थाबाय बाइबेलावहाय गोबां बेमारिफोर सैनांनाय सिखाजानाय जों नुदों सोरबाया बाइबेलाव जों नुदों जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला संसार दंमोन सोरखौबा लगेनो सिखाजानो फैदों लगे सिखानानै बैसांखौ लाना थांनो थिनदों सोरबाया गोबाव सम नांदों जिसुखौ लोगो मोनोनो सिखाजानोनो ना सोरबा गोबाव सम दं बेबायदि सासे जोंनि ना सिखाग्रा दंनो जिसु ख्रिस्ट' बेखौ आं माब्ला लोगो मोनगोन
सोरबाया ना नेयैनो गोबाव सम सैनांदों जानो हागौ इसोराबो नोंनि सायावहाय ना सोखानायखौहाय जानो हागौ दिरि खालामदोंसै दै नों बेखौहाय मानो धैर्य खालामनांगोन धैर्य जों नेनि ना सासे मानसिनि धैर्यखौ जों नुनो मोनो बाइबेलाव बेथेस्दा फुख्रियावहाय 35 बोसोर गावनि बेरामखौ सोखानानै नेनायखौ जों नुनो मोनो बिनि धैर्यखौ नुनो मोनो जों मानसिया बिदि धैर्यआनो बहुत कठिन ना नोंथांमोना मिथिगौ आंखौ गोबां मानसिया रायलायोमोन मोखाङाव रायलायाबाबो आं मोखां थानाय दे ना जेब्ला आङो बेमारजों साग्लोबजादों 2004निफ्राय 2012सिम मामुलिङा निरासा जायाखै आंनि देहा दुरबलखौ लानानै मन्दिर दैदेनदों देहा दुरबलखौ लानानै इसोरखौ खुलुमदों ना मारा सोखादों सानसे समाव ओरैबायदि नार्भास जायोमोन प्रभु आं नों लांब्लाबो आं नांजाले आंहा आफुथि गैले नोंनि इच्छासै बे समावसो इसोरा आंखौ सोखादों दै जेब्ला इसोरनियाव गासैखौबो निर्मलनि इच्छा बायदि ना जोंनि गोसो खुलाय जों इसोर जोङो जेब्ला गारगोन अब्ला इसोरा नोंखौ अनखांगोन जुदि जोंनि गोसोआवहाय गोनो गोथो एसे जों मैला दोननानै थायोब्ला नोंनि साननाय नोंनि लुबैनाया जाफुङाबो जानो हागौ सोखाजानायाबो जानो हागौ लुबैनायाबो जानो हागौ ना बेनिखायनो एकदमबारे खुला बाइबेलाव जों खुला खुलि जों ओमफ्राय मोनसे जाखौ मावजोबना लानानै नुनो मोनो ना सोखाजानो थाखाय गावजों गाव सिमा लालायनोबो थिनदों बिसोरबो थिनदों जों मानसिया समावहाय माबेबा बुस्थुखौ बिमा बिफाजों खोन्थाथिनो हायो बिदा फंबायजों रायथिनो हायो मन्दिरनि सिगाङाव रायथिनो हायो फाफ्राव दै बेखौ जोङो मालाबाबो दादोंखोमा मालाबाबो जेसेबां दादों बेनो नोंथांखौ गोबाव सम सैहोनोबो हागौ बेनो नोंथांखौ ना मोदोमाव मा होनो खस्थ' भुगिबाय थानो हागौ बेनिखायनो नोंथाङा जुदि जोंखौ हांख्रायबाय जों सोखानो हाया जोंहा बोलो गैया खिन्थु बाइबेलाव बुंदों फोथायग्राफोरनि आर'जआ ना बोलोगोरा दै मावसोनो हाग्रा बुंदों बे मावसोनो हानायखौ जुदि फोथायोब्ला नोंथाङा सोखा जागोन नोंथाङा गोबां थाखा गारबाय आरोबाव गोबां थाखा नांगौ होनदों बे थाखा नांनाय नङा दै नोंथांमोना दा आन्दायनो राहांदों 4 लाख थाखा 5 लाख थाखा नांगौ बहाय मोना इसोर जाबायथों 4 लाख 5 लाख 5 फैसाबो नाङा जानो हागौ ना इसोर अनोब्ला गोबां मानसिया सारना थाखा गारनाङा माने सोखाजानाय मोनगासिनो दङ बेखौ जोङो फोथायनांगोन आरो बाइबेलाव जोंथ' फरायलांखाबाय बेनो राहा एरिना बे राहा बेनि राहा खालामनायखौ जों बुंनाङा दा आं गोलाव बुंनो इच्छा गैला जोंबो मिथिखागौ बे फंनैसो इसोरा गावनि बाइखौ बुंनाय जे खोनासंग्रा आरो न'खराव आरो गुबुननि सायाव थानानै बोरथों बे बाइबेलनि बाइख'आ अनथराव जेब्लायबो थानानै बेरखांनानै रिंबाय थानानै बिनि बोसोन थाबायनो हाथों जों बेखौल' बाथ्रा खालामनानै थानाय जिसु दङ आमेन बे समावहाय